नाथाय इसोरा बे जिसु ख्रिस्टनि जोनोमनि बाथ्रा 600 बोसोर सिगां 700 बोसोर सिगां 1000 बोसोर सिगां बे जिसु ख्रिस्टनि जोनोमनि बाथ्रा बाइबेलाव गले गले बुंबोदोंमोन। जिसु ख्रिस्ट बियो माब्रै जोनोम जागोन, सोरनि गेजेरजों जोनोम जागोन, जेब्ला जोङो माथायाव नायो जिसु ख्रिस्टनि जोनोमा सासे भार्जिननि गेजेरजों जादों। His birth was virgin birth. जिसु ख्रिस्टनि जोनोमा सासे आयथा सिख्लानि गेजेरजों। आयथा सिख्ला माने जाया हौवा मानसिजों बाय'लजिकेलि सोमोन्दो गैया, जाया हौवा Jesus' birth was an extraordinary birth. It was not very uncertain, it was not unknown, but God had foretold about his birth. God predicted his birth even before 700 years, 1000 years, 600 years before his birth was predicted. Even it was predicted that he will be born from a virgin. जिसु ख्रिस्टआ सासे आयथा सिख्लानि गेजेरजों जोनोम जागोन बे बाथ्राखौबो 700 बोसोरनि सिगां जिसाया नाबिनि गेजेरजों God foretold about his virgin birth before 700 years. जिसु ख्रिस्टनि सासे आयथा सिख्लानि गेजेरजों जिसु ख्रिस्टआ जोनोम जागोन, बे जोनोम जागोनखौ 700 बोसोर सिगां इसोरा गावगायनि नाबि, गावगायनि लें आइजायानि गेजेरजों बियो बुंदोंमोन, बियो फोरमायदोंमोन। आरो जेब्ला जोङो माथायाव फैयो, माथायनि 1 बालाब 2 बालाबाव फैयो, बेयाव जोङो बेनि फुलफिलमेन्ट, बिनि जाफुंनायखौ जों नुनो मोनो। मरियम जिसु ख्रिस्टनि बिमा, आरो बे मरियमा हाबा जानो सोंखा जाबायमोन जसेफ नामनि सासे सेंग्राजों। जेब्ला जसेफ मुंनि सासे सेंग्राजों सोंखा जाबाय, बे समावनो मरियमा उदैयाव गथ' लादों। आरो बेखौ नुनानै जसेफआ लाजिनाय मोनदों। आंजों हाबा जानो सोंखा जानाय बे हिनजावा माबोरै उदैयाव गथ' थानो हागौ, माबोरै गोरबोआव गथ' थानो हागौ, बे गथ'आथ' आंनि नङा। जसेफआ बेखौ मा खालामदों? बुंदों, सानदों, बिनि उदैयाव थानाय गथ'आ आंनि नङा, बिनि गोरबोआव थानाय गथ'आ आंनि नङा, बेनिखायनो आं बेखौ हाबा खालामनो हानाय नङा। निस्सय बे सिख्लाहा, बे मरियमा सोरबा सेंग्राजों बेबायदि बाय'लजिकेल सोमोन्दो दङ, मोदोमनि सोमोन्दो दङ, बेनिखायनो आंनो बेखौ नाङा। आरो बे समावनो सोरगोनि आत्माखौ इसोरा थिनहरनानै जसेफखौ बुंदों, जसेफ नोंनि साननाया गोरोन्थि। मरियमनि गोरबोआव थानाय बे गथ'आ मा नङा, सोरबा हौवा मानसिनिफ्राय जायाखै, बियो इसोरनि आत्मानिफ्राय जादों, बियो हलि स्पिरिटनिफ्राय जादों, बियो गोथार जिउमानिफ्राय जादों। आरो बे गथ'आ गोथार जानांगौ। बिनिखाय मा, बे गथ'आ गोथार जानांगौखाय रावबो हौवा मानसिनि सोमोन्दोजों बे गथ'आ जोनोम जानो हाया, बे बाथ्राखौ बुंदोंमोन। आरो जिसुआ जोनोमनिफ्रायनो गोथारमोन। आरो इसोर जानोब्ला बे मोनसे गुन एबा क्वालिटिया सासे इसोर होननानै बुंना लानायाव थानांगोन, बेयो गोथार जानांगोन। सासे हौवा मानसि आरो सासे हिनजाव मानसिनि मोदोमनि सोमोन्दोजों जोनोम जानाय रावबो गथ'आ मा खालामनो हानाय नङा, बेयो गोथार जानो हानाय नङा। जों जेरै पापि, बेबायदिनो पापि जागोन। बेयाव बुंदों, आङो नोंसोरनो गेदेर रंजानायनि गाहाम रादाब लाबोदों। बे गाहाम रादाबा मा? I am bringing you a good news. A good news of a great joy. What is that? It is the birth of Jesus Christ. Why it is a great good news of a great joy? Because he is the Savior. From where will he save us? नोंसोरनि बासायगिरिया दिनै दाबिदनि नोगोराव सारि जाबाय होनना बुंदों। बबेनिफ्राय बासायनो? जोंहा मा समस्या दङ एज ए हिउमेन? मानसिफोर हिसाबै जोंनि समस्याया मा? जोंनि समस्याया पाप। आरो बे पापनि बाथ्रा बेयाव बुंदों। आर्तफोरा बुंदोंमोन जिसु ख्रिस्टआ जि हराव जोनोम जादोंमोन, बै हरावहाय जिसु ख्रिस्टनि जोनोमनि बाथ्रा आर्तफोरा खोन्थाफैदोंमोन। आङो नोंसोरनो दिनै गेदेर रंजानायनि गाहाम रादाब लाबोदों। बे गाहाम रादाबा गासै मानसिफोरनि थाखाय जागोन। बे गाहाम रादाबा मा? दिनै नोंसोरनि बासायगिरिया दाबिदनि नोगोराव सारि जाबाय। बासायगोन बियो मानिफ्राय? जेब्ला जोंहा माबा मोनसे समस्या जायो, बेयाव जोंखौ बासायनायनि गोनांथि जायो। जों जेब्ला माबा मोनसे अलखदाव गोग्लैयो, जोंखौ बोखांनायनि, बासायनायनि गोनांथि जायो। जों मानसि हिसाबै बबे समस्यायाव दङ? जों मानसि हिसाबै दिनै बबे अबस्थानिफ्राय बासायजानांगौ जों दङ? आरो बे जाबाय, जों बयबो एग्रि खालामनो हागोन बे मोनसे बाथ्राखौ, जों बयबो गनायनो हागोन बे मोनसे बाथ्राखौ, बे जाहैबाय पापनि समस्या मानसिनियाव दङ। जों बुंजानो मोजां मोननो हागौ, मोना जानो हागौ। You may like it or you may not like it. But we have a problem. He is the Savior. Where will he save us from? It is from the sin. Because of the sin we are. God is angry upon us. God is angry with us.
इसोरा जोंनि पापनि थाखाय जोंखौ रागा जोंदों नाथाय जों दिनै पापी होननानै बुंजानो मोजां मोननो हागौ मोना जानो हागौ नाथाय जों मोनथिगौ गावबा गाव जों बयबो मोनथिगौ जोंनाव जे पाप दङ we everyone know that we had a sin nature in us and that is why some of the time it always reflect on what we do and what we think जोंनि बे पाप नेचारा जोंनि बे पापनि आखुआ जोंखौ मा खालामो जोंखौ मोनदांहोयो जोंनि साननायाव बियो नुजायो जोंनि आखल आखुआव नुजायो जों मोनथिगौ ने बावैसो सिगाङाव दानसेसो सिगाङाव दिल्लीयाव मोनसे घटना जादोंमोन आरो जों गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा ससियेल मिडियाजों आकाश दङखाय जों मोनथिगौ श्राद्धानि बाथ्रा जों खोनादोंमोन श्राद्धाया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गाव मोजां मोननाय सासे सेंग्राजों बियो हाबा जानो फैदोंमोन आरो बिसोरो 2 बोसोरसो लोगोसे थाबाय गावनि बिमा बिफाखौ बुंदोंमोन आंनो नोंसोरखौ नाङा नोंसोर आंनि लाइफनि थाखाय इम्पर्टेन्ट नङा बे सेंग्रायासो आंनि थाखाय इम्पर्टेन्ट होननानै बुंदोंमोन आरो बेबायदिनो गावनि बिमा बिफाखौ त्याग खालामनानै नागारसारनानै बियो बे सेंग्राजों हाबा जानो थाखाय फैदोंमोन आफताबजों दिल्लीयाव जानाय बे मोनसे घटना नाथाय आफताबा मा खालामखो 2 बोसोरनि उनाव लोगोसे थानानै गावनि बे मोजां मोननाय सिख्लाखौ गोदानानै खैजाबा पिस खालामनानै सफा गोदानानै दिल्लीनि गोबां जायगायाव बिनि बेदरखौ गारलाबायनायखौ जों मोननो हादों आरो दिनै आफताबा सिबिआइनि पुलिसनि इनभेस्टिगेसननि कास्टडियाव दिनै दङ गाव मोजां मोननाय जाय सिख्लाजों बोसोरनै खालाय थाबाय लोगोसे थाबाय शेयार खालामलायबाय बे सिख्लाखौ गोदानानै बिनि बेदरखौ राननानै दिल्लीयाव बेयाव गारथिंनो हानाय जों बुंगोन दे बेफोरखौ जों साननो गोनां बाथ्रा नंगौना नङा बेफोरो बे गिथावना आखला मानसिनियाव बबेनिफ्राय फैखो मानसिया बेबायदि गाहाय थाखोनि खामानिखौ माबोरै मावनो हायो how could human be so evil people have to give response over these questions how could people do such a bad thing such an evil thing people have to give that response that reply to us मानसिया मानो इसेबां गाज्रि मानसिया मानो इसेबां गिथावना मानसिया माबोरै बेबायदि गाज्रि जानो हागौ मानसिनियाव बेबायदि गाज्रि आखल आखुआ बबेनिफ्राय फैखो जोंनो बे बाथ्रानि फिननाय जोङो होनांगोन जों मोनथिगौ मानसिया गिथावना जों मोनथिगौ मानसिया फोथायजाथावना नङा जों मोनथिगौ मानसिया गाहायसिन थाखोनि गाज्रिखौ मावनो हायो नाथाय मानो why how सोर बुंगोन एन्थ्रपलजिस्टफोरा बुंगोन दिनै सोरबा जुदि एन्थ्रपलजि डिपार्टमेन्टनि मानसि दङब्ला बिथांमोना दिनै रिसार्च खालामदोंना खालामाखै बे लेथ्राया बे गाज्रिया बे गिथावनाया मानसिनियाव बबेनिफ्राय फैखो how did we get that evil nature how did we receive that so corrupt nature in us बेबायदि लेथ्राखौ जों बबेनिफ्राय मोनखो बे गाज्रिखौ जों बबेनिफ्राय मोनखो Bible has a response Bible has the answer for this it is because of the sin that we committed it is because of the breaking of the commandment because we did not choose God because we did not obey God and that sin nature entered in us we wanted to be free we wanted to live in our own way and that is why how we got this sin nature बे पापनि आखल आखुखौ जों माबोरै मोनखो जों इसोरखौ रेजेक्ट खालामनानै मोनदों इसोरनि हुकुमखौ सिफायनानै जों मोनदों आरो बेनिखायनो जों ओरैहाय सानो माब्लाबा मानसिया पाप मावनायखाय पापी जायो होननानै that is a lie पाप मावनायखायसो मानसिया पापी जायो होननानै सानो बे नंखाय मानसिया पापी बिनिखायसो पाप मावो that is true मानसिनियाव पाप दङ बिनिखायसो मानसिया पाप मावो मानसिया सिखाव खावनायखाय पापी जाया मानसिया जिनाहारि मावनायखाय पापी जाया मानसिया गाज्रि मावनायखाय पाप जाया मानसिया सिखाव खावो मानो मानसिया मानोना बेनाव पाप दङ जिनाहारि खालामो मानो मानसिया मानोना बेनाव पाप दङ मानसि सिथारो मानो मानसिया मानोना बेनाव पाप दङ बै पापनि नेचार मानसिनाव दङ आरो इसोरा गोथार जों गोबां समाव मानसिफोर फैयोब्ला बुङो आरायथि रेस्ट इन पिस जों बुङो बिथांनि जि जिउमा बे जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों होननानै जों बुङो बे जायहा थैलांबाय जों गेदेमा मानसिफोर थैयोब्ला मानसिफोरा थांनानै बुंहैयो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैथोंसै एसेबां गोरलैने when people die we go there and we say that let his life let his soul be in peace in heaven rest in peace in heaven is it so easy to go in heaven सोरगोआव थांनाया एसेबां गोरलै ने
जों जाय सोरखौबा बुंबाय बेनि सोरगोआव थांगोन ना बिनि आत्माया सोरगोआव थांथोंसै होनना बुंब्लानो जों बुंब्लानो थांगोन ने सोरगोआव हाबनो हानाया सोरगोआव थांनो हानाया एसेबां गोरलै बाथ्रा ने I don't think that is so easy because heaven is a holy place and the God there is holy. So since heaven is a holy place and our God is a holy God, He does not like sin. He cannot tolerate sin. इसोरा पापखौ सैया इसोरा पापखौ मोजां मोना आरो सोरगोआ गोथार जायगा सोरगोआव थानाय इसोरा गोथार इसोर बिनिखायनो जों सोरखौबा बुंबा बिनि आत्माया सोरगोआव आलो गोजोन थाहैथोंसै that would not happen बे जानाय नङा जोङो सोरखौबा मोजां मोननानै अननानै दुखु खालामनानै बुङोब्ला बिथांनि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै जिरायनो मोनहैथोंसै होननानै बुंबानो जानाय नङा because human has sin and God would not tolerate sin पाप दङ आरो बे पापखौ इसोरा मुगैयो आरो पापखौ लानानै मानसिया सोरगो रायजोआव माब्लाबो हाबनो हाया बा मोननाय नङा पापखौ लानानै पाप मावै मावै पापखौ लानानै पापनि निमाहा जायाब्ला जोंनि बे पापा सुस्रां जायाब्ला जोङो माब्लाबो इसोरनि बै रायजोआव आलो गोजोन बै सोरगो रायजोआव जों हाबनो मोना जोंनि पापा सुस्रां जानांगौ Our sins need to be cleansed. Our sins need to be washed. जोंनि पापा निमाहा होजानांगोन Our sins need to be forgiven. If we want to go to heaven, where God, holy God is, a holy place and a holy God where He is, if we want to go into that heaven, our sins need to be forgiven. जोंनि पापफोरा निमाहा होजानांगोन जोंनि पापा सुस्रां जानांगोन दा जोंनि पापखौ सुस्रां जानानै जों मा खालामगोन What can we do to be forgiven of our sins? जोंनि पापा निमाहा होजानांगौब्ला जोंनि पापा जुदि सुस्रां जानांगौब्ला जों मा खालामगोन जों मानसिया मा खालामनो हागोन जों गोबां समाव गुबुन गुबुन बेबस्था लादों We are taking different ways through which our sins would be forgiven. जोंनि पापा निमाहा मोननो थाखाय जोंनि पापा निमाहा होजानो थाखाय जों मानसिया गुबुन गुबुन लामा लादों आरो जों बाइबेलावबो बेखौनो नुनो मोनो जेब्ला इब्रायारियाव जों नायो इब्रायारियाव ओरैना बुंदों इब्रिनि 9 बालाकनि 22 सिरियाव ओरैना बुंदों नंगौ आयेनबादि गासैबो मुवाफोरखौ थैजोंसो फोथारनाय जायो आरो थै गबोआब्ला पापनि निमाहा गैया If there is no sacrifice of blood, there is no forgiveness of sin. That is what the Bible says. There should be a sacrifice. Then only the sins of the people of humanity would be forgiven. जोंनि पापा निमाहा होजानांगौब्ला जोंनि पापा फोथार जानांगौब्ला जोंनि पापा निमाहा मोननांगौब्ला मा खालामनांगोन थै बोहैहोनांगोन बोलि थारमाने सेक्रिफाइस बोलि नांगोन मानसिनि पाप मानसिनियाव थानाय पाप जि पापा जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनानै जोंखौ नरकाव लांगोन जि पापा जोंखौ सोरगोआव हाबनायनिफ्राय हमथागोन बे पापा निमाहा होजानांगौब्ला बे पापा फोथार जानांगौब्ला बे पापनि निमाहा जानांगौब्ला मा जानांगोन There should be a sacrifice. पापनि निमाहानि थाखाय थै बोहैहोनांगोन Bible says that. And I could see this practice in different religions even in many different other religions I could see to please God because we human knows that God is angry with us because of the sin nature in us. जोंनाव पाप थानायखाय इसोरा जोंखौ राग जोंनानै दङ बेखौ जों मिथिगौखाय इसोरखौ गोजोन होनो इसोरखौ सन्तुष्ट खालामनो जोङो गुबुन गुबुन सेक्रिफाइस खालामनाय समाव जोङो दाउ फारौ दानस'नाय जों नुनो मोन्दों समाव जोङो बोरमा सिथारनानै बोलि होनाय जों नुनो मोन्दों That is a sacrifice. Why is that sacrifice? We could see that people want to please God because people know that God is angry with us because of the sin nature in us and God would not tolerate that and God would not leave us unpunished because of the sins that we have. इसोरा जोंनि पापखौ साजा होआलाबानो नागारनाय नङा बेयावहाय इसोरखौ मा खालामदों बे बोराबनाय इसोरखौ बे राग जोंनाय इसोरखौ मा खालामनो थाखाय गोजोन होनो थाखाय To please that angry God, people are doing a sacrificial system. Some of the time people would take a dog, farrow, some would take a goat or lamb and a cat and sacrifice. Because we know that to be forgiven of our sins, we need to give sacrifice. जोंनि पापा निमाहा मोननांगौब्ला
जोंनि पापा जुदि निमाहा होजानांगौब्ला बोलि होनांगोन बेखौ मोनथिगौ but Bible is also telling us clearly in Hebrew 10:4 मानोना मोसौ बिसानि आरो बोरमा फान्थानि थैया माब्लाबाबो पापनिफ्राय गहोनो हाया Bible is also telling us clearly that the blood of the animals would not please that angry God. It would happen very easy. जोंनि थाखाय बेसे गोरलै जागौमोन हाबा खालामदो फारौआ दानस'दो हाबा खालामदो बोरमाया दानस'दो बेसेबां गोरलै जागौमोन It would have been so easy. Sin and cut the animal as a sacrifice. Do sin, commit sin and cut the birds. That would have been so easy. But a holy God, an angry God, I don't think He will be pleased with that. So God demanded a perfect sacrifice. To forgive our sins, God demanded a perfect sacrifice. And a perfect sacrifice would be only, it is not among the people, but perfect sacrifice that He is demanding. Isra जोंनि पापनि माहानो perfect sacrifice, perfect bully बियो डिमान्ड खालामदोंमोन आरो बेखौ जों मानसिनि गेजेरनिफ्राय रावबो होनो हानाय गैयामोन कारण we are all sinners जों गासैबो पापी सासे पापीया गुबुन सासे पापीखौ बासायनो हाया I am a sinner, I cannot save it. A sinner cannot save a sinner. A sinner cannot be a sacrifice for a sinner. We are all sinners in God's sight. इसोरनि नोजोराव जों बयबो पापी बेनिखायनो जोंनि पापानि माहा जानांगौब्ला पाप गैयै sacrifice आरो बे पाप गैयै sacrificeआ सोर जागोन जिसु ख्रीष्टआ गावखौ बोलि होनो थाखाय सासे गुरुआ बुंदोंमोन सासे गुरुआ ओरैनानै बुंदोंमोन जिसु ख्रीष्टआलाय मा देरहासार सासे मानसि जानो हागौ How could Jesus be a victorious man? He died, he was nailed on the cross while he was just 33. He could not be a victorious man. He was defeated. That's what a guru said. A guru said that Jesus Christ was not a victorious man. He was defeated on the cross. He was nailed. He was murdered. How could people worship him? मानसिफ्रा बेखौ माबोरैहाय सासे देरहासार इसोर होननानै खुलुमनो हागौ फोथायनो हागौ मानोना जिसु ख्रीष्टआ 33 बोसोरावनो मा जादोंमोन बियो क्रुसाव होनानै फुथारजादोंमोन बिथाङा जेनदोंसोमोन बेखौ बेबायदिनो बुंदोंमोन नाथाय जिसु ख्रीष्टआ फैजेननायनिफ्रायनो बेखौसो बुंदोंमोन आङो मानसिफोरनि लागै बलि जानो फैदों मानसिफोरनि पापनि माहानि थाखाय आं गावखौ सेक्रिफाइस होनो फैदों आरो जिसु ख्रीष्टनि डिस्टिनिया बे क्रुसासोमोन आरो जिसु ख्रीष्टनि जोनोमनि सिगांनिफ्रायनो जिसु ख्रीष्टखौ मानसिनि पापनि बलि हिसाबै हरनोसो मा बुंदोंमोन इसोरा बुंदोंमोन जिसु ख्रीष्टखौ मानसिनि पापनि बलि हिसाबै हरनो आरो जिसु ख्रीष्टआ बेबायदिनो बुहुमाव फैबाय बुहुमाव फैनानै बिथाङा 33 इयार्सआवनो बिथाङा क्रुसाव गावखौ बलि होबाय मानो कारण मानसिखौ पापनिफ्राय बासायनो हानाय बुलि बेबायदि सेक्रिफाइस जेबो गैयामोन रागा जोंनाय इसोरखौ बोराबना थानाय इसोरखौ सन्तुष्ट खालामनो बोरमानि थै फारौनि थै दाउनि थै बेजों बोराब गाहोनो हायाखै बेनिखायनो इसोरा पारफेक्ट सेक्रिफाइस मोनसे मोजांसिनथार सेक्रिफाइसखौ नागिरदोंमोन आरो बे मोजांसिनथार सेक्रिफाइस जादों पाप गैयै थै आरो जिसु ख्रीष्टआ सासे पाप गैयै मानसिमोन जेब्ला जिसु ख्रीष्टखौ बिसार खालामदों क्रुसाव जिसु ख्रीष्टखौ थोंजोङै हमनानै थोंजोङै क्रुसाव बेखौ दोगथाबहैयाखै बेखौ आलायहैयाखै बे जिसु ख्रीष्टखौ दोगथाबनायनि सिगां गले गले 7 बार बिसार जादों People did not take Jesus Christ directly to the cross and nail him even before he was nailed even before he was murdered there was a judgment he was brought into the court and in every court you will see in the Bible in the gospel account you will see he was declared innocent जिसु ख्रीष्टखौ दाय मोनाखै होननानै साफ्रोमबो 7 बार बिसार खालामनायावबो बुंनाय जादों आं बिनियाव जेबो दाय मोनाखै जायफोरा जाज जायफोरा बिसार खालामनो मोनदों बिथांमोना बुंदों आं बिनियाव थैनांगौनि जेबो दाय मोनाखै I haven't found any guilty on him that's what he was declared in which court you could see an injustice here in which court a criminal is declared innocent and he is murdered मबे कर्टआव बिसार खालामनानै
दाय मोनाखै होननानै बुंनायनि उनाव बुथारनाय जायो. You could see an injustice here in the judgment system of Jesus Christ when he was brought to the court. जेब्ला बेखौ कर्टआव लाबोनाय जादों बिसार खालामनाय जादों मोनसेबो बिसाराव 7 बार बिसार खालामनायाव 7 बारावबो जिसु ख्रिस्टनियाव दाय मोनाखै होनना बुंदों. Then why did he go to the cross? To give a perfect sacrifice. जिसु ख्रिस्टआ गावखौ पापनि थाखाय बलि होनानै जोंनि पापनि सेक्रिफाइस खालामनो जोंनि पापनि फोथारनायनि खामानि मावनो जोंनि पापनि माहानि खामानि मावनो बियो क्रुसाव बियो गावखौ गथायनानै होदोंमोन. क्रुसाव बियो गावखौ गथायनानैसो होदोंमोन आरो इसोरा बेखौनो डिमान्ड खालामदोंमोन. इसोरा बेखौनो बुंदोंमन. जेब्ला जिसु ख्रिस्टनि जिउखौ नायो बिनि खामानि मावनायखौ नायो बिनि गोबां कन्टेम्परारिफोरा बुंदोंमोन सानसेखालि सासे गेदेमा सुबुङा जेब्ला जोङो जहननि 3 बालागाव नायो जहननि जन चैप्टार 3 बेयाव जों नायो चैप्टार 3 2आव नायो जों बेवहाय नुनो मोनो बियो हरसेखालि जिसुनियाव थांनानै होनैदों अ राब्बि जोङो मिथिगौ नोङो इसोरजों थुनहरजानाय सासे फोरोंग्रा मानोना इसोरा लोगोसे थायाब्ला नों जेरै सोमोगोनां हाबाफोर मावदों बेबायदि रावबो मावनो हाया. Many people follow Jesus Christ and many scholars came to Jesus Christ when he was in this world. And one evening this scholar came to Jesus Christ and he said, unless God is with you, you cannot do all the things that you are doing now. And why did Jesus Christ do so many miracles? जिसु ख्रिस्टआ मानो गोबां सोमोनांथाव खामानि मावदोंमोन मिथिगौना? मानोना बिथाङा गावखौ इसोर होननानै बुंनानै लादोंमोन आरो मानसिफोरखौ इसोर होननानै गावखौ फोथायजानो लुबैदोंमोन आरो बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ मा खालामदोंमोन गावखौ इसोर होननानै फोरमान होनो जायखौ साधारन मानसिया मावनो हाया बे खामानिफोरखौ मावनानै गाव जे इसोरसो बियो दैनि सायाव थाबायदोंमोन. He is above the natural law. He walked on the water. None of us would do that. बियो दैनि सा थाबायदोंमोन. And natural law मिथिंगायारि खान्थि बायदिब्ला रावबो मानसिया दैनि सायाव थाबायनो हाया. Why did he walk on the water? जिसु ख्रिस्टआ दैनि सायाव मानो थाबायदोंमोन? Because he wanted to prove that he is God and he is above nature. Because he is the creator of the nature, even the nature would have to honor him and respect him. He stopped the storm. जिसु ख्रिस्टआ गावनि गोबां मावनायजों गोबां खामानिजों मा खालामदोंमोन गावखौ जिसु ख्रिस्टआ इसोर होननानै बियो फोरमान होदोंमोन. गावनि जों ओरैनो जिसुखौ ओरैनो फोथाया. We don't believe Jesus Christ simply without any reasons, but there is reason why we worship him. There is reason why we respect Jesus Christ. जों मानो जिसुखौ फोथायो बेयाव मा दङ बेयाव खारन दङ. ओरैनो जों रावबो जिसु ख्रिस्टखौ मा होननानै फोथाया इसोर होननानै फोथाया. जोबनायाव I shall conclude very soon. जोबनायाव जोंनि जे अभिज्ञता दिनैनि जोंनि जे एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सआ मा बुङो जिसु ख्रिस्टआ दिनैबो गोथाङै दङ. जिसु ख्रिस्टआ थैनायनिफ्राय बियो सिखांफिनदोंमोन. जिसु ख्रिस्टआ इसोर होननानै जों फोथायो मानोना बियो थैनायनिफ्राय सिखांफिनदोंमोन. जुदि जिसुखौ फुथारनानै फोजोबनो हायोमोनब्ला जों रावबो जिसुखौ क्रुसाव होनानै फुथारनानै फोजोबनायमोनब्ला जों रावबो बेखौ इसोर होननानै फोथायनाय नङामोन. बाइबेलाबो बेखौनो बुंदों जिसुआ जुदि थैनायनिफ्राय सिखांफिनाखैब्ला बेखौ खुलुमनोबो गोनां गैया बेखौ फोथायनोबो गोनां गैया. बाइबेला बेखौ बुंदों जिसुआ थैनायखौ फेजेननो हायाखैब्ला बेबो नों बायदि आं बायदि साधारन मानसि. जिसुआ जुदि थैनायखौ फेजेननो हायाखैब्ला थैनायानो बेखौ फेजेनबायब्ला बेबो नों बायदि आं बायदि साधारन मानसिसो. बिनिखाय जुदि जिसुआ थैनायनिफ्राय सिखांफिनाखैब्ला बेखौ खुलुमनो गोनांबो गैया फोथायनो गोनांबो गैया. बाइबेलानो बेखौ बुंदों. दिनै जुदि ख्रिस्टियानफोरनो फोरमान होनो हायोब्ला जिसुआ थैनायनिफ्राय सिखांफिनाखै होननानै जुदि फोरमान होनो हायोब्ला दिनै बुहुमाव सासेबो ख्रिस्टियान थानाय नङा. बे ख्रिस्टियानफोरखौ बुथारनो गोनां गैया. बे ख्रिस्टियानफोरखौ सावथारनो गोनां गैया. मोनसेल' फोरमान हो जिसु ख्रिस्टआ थैनायनिफ्राय सिखांफिनाखै होननानै बुंब्लानो ख्रिस्टियानिटिया गावनो गाव जोबो. नाथाय जागायजेननायनिफ्राय दिनै 2000 years जालांबाय. जागायजेननायनिफ्राय जिसु ख्रिस्टआ थैनायनिफ्राय सिखांफिनाखै होननानै दिनैसिम रावबो फोरमान होनो हायाखै. मानोना जिसु ख्रिस्टआ थैनायनिफ्राय सिखांफिनमारदोंमोन आरो बे सिखांफिननाया जिसु ख्रिस्टआ नों बायदि आं बायदि साधारन मानसि नङामोन होननानै जोङो बेखौ फोरमायदों. बियो इसोरमारमोन
नाथाय इसोरब्लाबो मानसि जानानै बियो मानसिनि पापनि फोथार जानायनि खामानि मानसिनि पापनि बलिनि खामानि बियो मावनो फैदोंमोन होननानै जोंनो इसोरनि बाथ्राया जोंनो खोन्थादों इसोरनि बाथ्राया बेखौसो फोरमायदों बियो इसोरमोन इसोर जानानैबो बियो मानसि जानानै फैदोंमोन मानोना मानसिखौ पापनिफ्राय बासायनो हानाय जेबो बोलो गैलामोन मानसिखौ पापनिफ्राय बासायनो हानाय जेबो खामानि गैलामोन नाथाय इसोरा गावनो मानसि जानानै फैनानै गावनि गोथार थैखौ बियो बोहैहोनायनि गेजेरजोंसो मानसिनि पापआ निमाहा होजागोन बेखौ मिन्थिनानै इसोरा मानसिखौ अनखांनो जहन 3:16 बुंदों मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय Jesus is not just God for Christians. In John chapter 3:16 it says that the Savior of the world जों इसोरखौ माब्लाबा बुङो बियो जोंनि इसोर बैयो जोंनि इसोर No, we don't own God. God owns us. We have to understand the difference. जोङो बियो जोंनि इसोर बैयो जोंनि इसोर होनना बुङो नाथाय जों इसोरखौ जों अन खालामा इसोरासो जोंखौ अन खालामो जोंनि इसोर गैया जोंसो इसोरनि बे बाथ्राखौ जोङो गुवारै साननानै जोङो बुजिनांगौ आरो बेखौनो जिसु ख्रीष्टआ मा खालामखो He is not just a savior of Christians, He is the savior of the world. And people know that. Today, we have about 4 major religions. जोंहा बुहुमाव मोनब्रै गेदेर धर्म दङ First Christianity, बेनि उनाव इस्लाम फैयो बेनि उनाव हिन्दुइज्म बेनि उनाव बुद्धिज्म बेबायदि फैयो जोंहा मेजर वर्ल्ड रिलिजनावहाय प्रथम ख्रिस्टियान बेनि उनाव इस्लाम बेनि उनाव बुद्धिज्म नङाब्ला हिन्दुइज्म बेबायदि जोंहा फैयो आरो बिनि उनाव गोबां फिसा फिसा धर्मफोर दङ खिन्थु बांसिन मानसिफ्रा दिनै जिसुखौ इसोर होननानै फोथायो Could they be wrong? जिसुखौ इसोर होननानै फोथायनायाव बिसोर गोरोन्थि खालामनो हागौ ने What people have seen in Jesus जिसु ख्रीष्टनियाव मानसिफ्रा मा नुखो मानो बेखौ इसोर होननानै फोथायखो इसोर होननानै बेखौ मानो खुलुमखो क्रिसमास बेनो जिसु ख्रीष्टआ मानसिनि पापनि समायसाखौ फोजोबनानै नोंखौ आंखौ सोरगोआव लांनायनि खामानिखौ बियो मावनो फैदोंमोन बर'दिना रंजाथाव नांफाखौ Christmas is an enjoyable thing because a savior I have found a savior who came to this world to save humanity from the sin मानसिनि पापनि बलि जानो थाखाय मानसिखौ पापनिफ्राय सख'नो थाखाय मानसिखौ इसोरजों लोगोसे खालामनो थाखाय जिसुआ मानसिनि महर लानानै बुहुमाव फैदोंमोन